नों दिनावनो 100 बार फुजा हो 100 बार नों बाथौ खुलुम 100 बार इसोरनि मुंखौ गाबज्रि नों 100 बार नोङो दिनावनो गिर्जा हाब 100 बार नोङो जिसु ख्रिस्टनि मुं ला 100 बार नोङो बाथौ बोराइनि मुं ला 100 बार नोङो ब्रह्मनि मुं ला 100 बार नोङो माबा आल्लाहनि मुं ला जुदि नोंनि गोसोआ गोथार नङाब्ला नोंनि गोसोआ मोजां नङाब्ला नोंनि गोसोआ बयजोंबो मिलायनानै थानो हानाय गोसो नङाबा नोंनि गोसो सिङाव गाज्रि साननाय हनाय दङब्ला नोङो हाजार लाख बार इसोरखौ खुलुमब्लाबो नों इसोरखौ मोननाय नङा। हेल' लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे गोदान भिडिअआनो जाहैबाय दिनै क्रिसमास। बयनिसिमबो नोंथांमोननिसिम मेरि क्रिसमासनि नोंथांमोनखौ विश खालामहरबाय। हेपि मेरि क्रिसमास लोगोफोर, बयनिसिमबो नोंथांमोननो क्रिसमासनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोना बे बोसोराव गोदान बोसोराव बयहाबो मोजाङै मोजां गावनि जिउखौ खुंलांनो हायो। फैगोन बोसोरनि थाखाय नोंथांमोनखौ मोजां विश खालामहरबाय आङो। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो लानायानो जाहैबाय माने क्रिसमासखौ मानि थाखाय फालियो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थानो आखायाव लादों। आं बुंनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव मानो आङो हिन्दुब्लाबो आङो गासैबो धोरोमखौ रेसपेक्ट खालामो। बेजों लोगोसे आं नोंथांमोननो दिनै क्रिसमासनि सोमोन्दै सुंद'यैबो बुंनो नागिरदों। आंनि बुंनायाव बबेबाफोर भुलबो जानो हागौ, बेखायनो आं नोंथांमोनखौ गिबियावनो भुल जायोबा निमाहा बिग्रोनाय थाबाय। क्रिसमासखौ बा बर'दिन होनना बुङो। बर'दिन माने गिदिर दिन। बेखौ जाय खृष्टान फोलेरारि बा खृष्टान सिबियारि बिथांमोनहा क्रिसमासखौ फालियो, जायखौ जों मोनथियो आइटा मारिया होननानै। आइटा मारिया माने आइटा मारियाहा फिसाय गैयामोन। बिनि जिउआव सासे गथ' जोनोम जायो जायनि मुङा जिसु ख्रिस्ट। बियो बैथलेहेम नोगोराव जोनोम जादोंमोन मोसौ गलियाव। नाथाय बिथाङा जोनोम जाखांनायनि उनाव गासै धोरोमनि माखासे राव, धोरोमनि माखासे नियम निथि आरो सुबुंजों माबायदि थांना थानांगौ, इसोरखौ सिबियोब्ला इसोरखौ मोननोब्ला भगबानखौ मोननोब्ला माबायदि लामाजों माबायदि लामाजों जोङो इसोरखौ सिबियोब्ला मोननो हायो, बैफोरबायदिनो गासैनिबो माबाखौ मा होनो गासैबो इसोरनि लामाखौ माने जिसु ख्रिस्टआ दिन्थिनानै होलांदोंमोन। आरो जिसु ख्रिस्टआ सासे इसोरनिनो फिसाज्ला। इसोरा बिखौ बे बुहुमाव गाज्रि एबा पापाव गोदोनानै थानाय मानसिफोरखौ बोखांनो थाखाय बैथलेहेम नोगोराव जोनोम होदोंमोन होननानै जों मिथिनो मोन्दों। जेब्ला जिसु ख्रिस्टआ जोनोम जादोंमोन बै समाव बैथलेहेम नोगोराव माने बे एरियायाव माने बै जायगायाव माने फेरद राजाया दङमोन। बै फेरद राजाया माने माखासे खोनानो मोननाय बायदिब्ला माखासे माने बिनि रुल्स, बिनि माखासे राजा खुंनाया माने मोजाङाव गैयामोन। माखासे गाज्रि आखुनि दङमोन। नोंथांमोना मिथिखागौ गोदोनि दिनाव राजाफोरनि आखुआ माबायदि जायो। थिग बैफोरबायदि माबाखौ दबथायनो थाखायनो जिसु ख्रिस्टआ जोनोम जादोंमोन होननानै बुंदों बे बुहुमाव। जिसु ख्रिस्टआ इसोरनि फिसाज्ला होननानै बुंदों। बिथांमोना मोनथाम बुस्थुखौ मानिनानै सोलियो। बेनो जाहैबाय बिफा, फिसा, गोथार जिउ। बिफा माने जाय इसोरखौ जों नुनो मोना, मेगनजों नुनो मोना, खोनानो मोना, बियो बहा थायो, जायखौ बुङो नुवाथारि, बिनि फिसाज्ला बै इसोरानो, जायखौ बुङो जोङो सुप्रिम गड, रियेल गड। बै रियेल गडआनो माने जिसु ख्रिस्टखौ थिनहरदों गावनो माने जिसु ख्रिस्ट जानानै बे जोनोमाव फैदों होनदों, जायखौ जों फिसा होननानै बुङो। बिफा, फिसा, गोथार जिउआ जाहैबाय जोंनि मोनफा मोनफा गोथार जिउ। बिथांमोना बे मोनथाम सर्तखौ मोनथाम रावखौ बाहायनानै इसोरखौ गाबज्रियो, बिफा, फिसा, गोथार जिउ। दानिया आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथाखौ बुंबावनो नागिरदों। बिथांमोना जेब्ला क्रिसमास जायो, बर'दिन जायो, बे समाव हाथरखिखौ मानो गायो, गावबा गावनि न'आव मानो गायो? माने बुंनाय बायदिब्ला बै समाव माखासे राजाफोरा जिसु ख्रिस्टनि जोनोम जागोनखौ मोनथिखादोंमोन। बिथांमोना मोनथिखानानै गोजौआव मोनसे हाथरखिया नुजाथिदोंमोन। बे हाथरखिया खारबाय थादोंमोन आरो बे हाथरखिया जेराव माने थाबथाहैगोन, खारै खारै थाबथाहैगोन, बे जायगायावनो जिसु ख्रिस्टआ जोनोम जागोन होननानै बै राजाफोरा मिथिनो मोन्दों होननानै बाइबेलाव लिरनाय दङ। आरो गोबां मानसिया बुंदों। एक्जेक्टलि आं बेखौ मोजाङै मिथिया, अब्लाबो आङो मोनथिनायखौ आङो बुंदों। गोरोन्थि जायोबा निमाहा हो। बिदिनो बैसोर सानै राजाया फैयै फैनानै जिसु ख्रिस्टखौ होसोबोदों। उन होसोबोनाय बायदि जादों आरो हाथरखिखौ माने होसोबोदों। जेराव हाथरखिया थाथ'दों बै जायगायावनो जिसुआ सारि जादों बा जिसुआ जोनोम मोन्दों। बै दिन जिसुनि जोनोम दिनखौनो दिनै बर'दिन होननानै फालियो। जिसुआ जोनोम जादोंमोन बैथलेहेम नोगोराव 24 डिसेम्बर माने 24 डिसेम्बरनि हरनि 12थायाव, ओरै 25 ओरै 24नि हरनि गेजेरनि हरनि 12थायाव जिसु ख्रिस्टआ जोनोम जादोंमोन। दा बै दिनखौनो लानानै माने दिनै बर'दिनखौ फालियो। आं नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो बुंहरबाय।
आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। बेजों लोगोसे आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बुंबावनो सानदों। धोरोमा ओरैबायदि, धोरोम होननानै बुंनाय लोगो लोगो गासैनिबो धोरोमा एखे जायो। धोरोमखौ जों मोननै केटेगरियाव नायनो हायो। धोरोम होननानै बुंनाय लोगो लोगो मानसिफ्रा बुङो जोंनि धोरोमा आलदा, जोंनिया बाथौ धोरोमसो, जोंनिया ब्रह्म धोरोमसो, जोंनिया सिख धोरोमसो, जोंनिया मुस्लिम धोरोमसो, जोंनिया ख्रिस्टान धोरोमसो। बेबायदि साननानै माखासे जोंनि समाजाव गुलाय गुजाय सोमजिनोबो सानो बा सोमजिहोनोबो सानो। बैफोर सोमजिहोनायखौ जों बिनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होनना बुङोबा धोरोम होननानै बुंनाय लोगो लोगो बुहुमाव बेसेबांनाखि धोरोम दङ गासिबो एखे जायो। नोंथांमोना मोजां नोजोर होनानै नाय। मोनफ्रोमबो हारिनि बा मोनफ्रोमबो जाथिनि बा मोनफ्रोमबो धोरोम सिबियारिफोरनि मोनसे गद थायो। बै धोरोम सिबियारिफोरनि मोनफ्रोमबो धोरोम बिजाबाव लिरनाय रावफोरा गासिबो एखे जायो। जेरै सिखाव खावनो हामा, पाप खामानि मावनो हामा, मानसि बुथारनो हामा, मालायखौ नासयनो हामा। मोजां राव बुंनाया बहा थायो? मोनसे धोरोमनि गोथार बिजाबाव थायो। एगजाम्पल हिसाबै कुरानाव थायो, बाइबेलाव थायो, गितायाव थायो, बायदि बायदि धोरोम बिजाबफोराव मोजां मोजां राव, जाय खामानिया समाजनि थाखाय मोजां नङा, सुबुंनि थाखाय मोजां नङा, बैफोर खामानिखौ मावनो नाङा होननानै मोनफ्रोमबो धोरोम बिजाबाव थायो। बेजों लोगोसे इसोरनि रावखौ बा इसोरनि मुंखौ गाबज्रिनाय मायाव थायो? मोनफ्रोमबो धोरोम बिजाबाव थायो। बेखायनो जों बुंनो हायोदि धोरोमनि रावा गासिबो एखे, बेखायनो धोरोमा एखे। नाथाय जोङो मोननै केटेगरियाव राननो हायो। धोरोमा मोनसे कर्म आरो मोनसेया जाहैबाय इसोरखौ सिबिनायनि लामा। जों कर्मआ जाहैबाय, कर्म होननानै बुंनाय लोगो लोगो जों आखाइजों मावनाय जोंनि एक्सन, खामानि। जोंनि आखाइजों मावनाय खामानिफ्राल' आलदा आलदा जायो। सोरबाया बाथौ दुमनानै खुलुमो, सोरबाया जैग' होनानै खुलुमो, सोरबाया जिसु ख्रिस्ट'नि मुर्ति दानानै, मरियामनि मुर्ति दानानै खुलुमो, सोरबाया डाइरेक्टलि खुलुमो। बायदि मैया रोखोमनि जोंनि आखाइजों मावनानै हाबा मावनानै दिन्थिनानै खुलुमनायाल' आलादा आलादा जायो। बैफोरनि नेम निथियाल' आलादा आलादा जायो। नाथाय धोरोमनि राव, धोरोमनि मेन गुबै थांखि, इसोरखौ मोननायनि थांखि, बे गासिबो एखे जायो। बेखायनो जोङो बुंनो थाङोब्ला धोरोमा एखे। नोंथाङा जेखि धोरोमावनो थाया मानो, नोंथाङा जुदि गोसो होनानै फोथायोब्ला इसोरखौ मोनगोन। इसोरा जेब्लाबो नोंथांनि खाथियावनो दङ। नोंथांनि गोसोआ गोथार जायोब्लानो, नोंथाङा बयजोंबो मिलायनानै थानो हायोब्लानो नोंथाङा इसोरखौ मोनगोन। बेजों लोगोसे दिनैनि ख्रिस्टमासनि दिनावनो आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों। नोंथांमोना इसोर खुलुमनायाव इसोरखौ माबायदि रोखोमै मोननो सानदों? धोरोमखौ लानानै नोंथाङा गावजों गाव गुलाय गुजाय खालामोबा नोंथाङा इसोरखौ मोननाय नङा। नोंथाङा जेखि धोरोमावनो था, गुबुननि धोरोमखौबो रेसपेक्ट खालाम। ख्रिस्टानानो जा, हिन्दुआनो जा, मुस्लिमानो जा, बुहुमाव बेसेबां धोरोम दङ गासिबो जोङो रेसपेक्ट खालाम। नोंथाङा जुदि बबेबा मोनसे धोरोमखौ मुगैनाय एबा नासयनाय थायोब्ला नोंथाङा गिबियावनो इसोरखौ मोननाय नङा। आं बे बाथ्राखौ बुंदों। मानो होननानै बुङोबा इसोरा माब्लाबाबो बुङाखै बबेबा मोनसे धोरोमखौ नासयनो, बबेबा मोनसे धोरोमखौ माबा मोनसे बुंनो। बेखायनो धोरोमा मोनसेयानो, इसोराबो सासेयानो। बेखायनो जों इसोरखौ जेब्लाबो गिनांगौ। इसोरखौ गिनो गोरों जायोब्ला नों सासे धोरोमसुला जागोन आरो मोनफ्रोमबो धोरोमखौ जों रेसपेक्ट खालामनांगौ। दा बेहायनो आं बुंनो सानबावदों जे मोनफ्रोमबो धोरोम, जेरै एगजाम्पल हिसाबै हिन्दु धोरोमाव नोङो बेसेबांनाखि नोङो सानफ्रोमबो दिनावनो 100 बार इसोरखौ गाबज्रि, नाथाय नोंथांनि गोसोआ गोथार नङाब्ला, नों दिनावनो 100 बार फुजा हो, 100 बार नों बाथौ खुलुम, 100 बार इसोरनि मुंखौ गाबज्रि, नों 100 बार नोङो दिनावनो गिर्जा हाब, 100 बार नोङो जिसु ख्रिस्ट'नि मुं ला, 100 बार नोङो बाथौ बोराइनि मुं ला, 100 बार नोङो ब्रह्मनि मुं ला, 100 बार नोङो माबा आल्लाहनि मुं ला। जुदि नोंनि गोसोआ गोथार नङाब्ला, नोंनि गोसोआ मोजां नङाब्ला, नोंनि गोसोआ बयजोंबो मिलायनानै थानो हानाय गोसो नङाबा, नोंनि गोसो सिङाव गाज्रि साननाय हनाय दङब्ला, नोङो हाजार लाख बार इसोरखौ खुलुमब्लाबो नों इसोरखौ मोननाय नङा। बेखायनो नोङो मोनसे धोरोमाव थानाय लोगो लोगो नोंथाङा जेखि धोरोमावनो थाया मानो नोंथांनि गोसोआ गोथार जानांगोन। गासैखौबो रेसपेक्ट होनो गोरों जानांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम। प्लिज अननानै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम। आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नो सानबाय। दिनैनि बे दिनाव आङो आरो खनसेबाव बुंबाय मेरि ख्रिस्टमास। बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय हामलायनाय ख्रिस्टमासनि नोंथांमोननो जासिहरनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय। गोजोन्थों रायजोफोर, खुलुमबाय।